बड'लेण्ड टाइगार चेनेलनिफ्राय आं गासै बर' रायजो राजाखौ गुरैयै खुलुमनाय जासिहरग्रोनाय जाबाय। बाक्सा डिस्ट्रिक्ट BPFनि ना इयुथनि प्रेसिडेन्ट ना सेक्रेटारि समिन बर' मुंनि सासे मानसिया आंखौ केस होदोंमोन आंनि भिडिअनि सायाव। रायजोफोर, बै समिन बर'आ माबायदि लिरनानै केस होदोंमोन मिथिगोना? आं लायनो हाग्रामाखौ गाज्रि राव रायदों, आं लायनो प्रमिला रानी ब्रह्मखौ गाज्रि राव रायदों होननानै पुलिसनो केस होदों। ओरैबायदि लिरदों मिथिगोना? आं लायनो हाग्रामाखौ बुंदों हाग्रामाया लायनो जांगिया गाननानै हिनजावफोरजों उन्दुयो होननानै आं बुंदोलायनो। आंनि सायाव नंखाय भिडिअ बानायदों, नंखाय भिडिअ बानायनानै आंखौ फासायनो नागिरदोंमोन, नाथाय आं गोरोन्थि मावाखै। आं हाग्रामाखौ माब्ला रायखो? हाग्रामाया जांगिया गाननानै हिनजावफोरजों उन्दुयो होननानै आंनि भिडिअआव गैया, आं बुङाखै। आंनि इउटिउब चेनेलाव, आंनि बड'लेण्ड टाइगार इउटिउब चेनेलाव 300तानिबो बांसिन भिडिअ दोङो। चेक खालामना नायजुब बबे मोनसे भिडिअ आं हाग्रामाखौ रायखो जे हाग्रामाया जांगिया गाननानै हिनजावफोरजों उन्दुयो होननानै आं बुंखो। समिन बर'निसिं सोंथि सोङो आङो, नों BPFनि ना CPFनि ना इयुथनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आं खातिर खामा। आं इउटिउब चेनेल सालायदों, आंबो खम बुस्थु नङा। आंबो सासे एबसुनि बिबानगिरि, आंबो खम बुस्थु नङा। आं खालि हाग्रामा आरो प्रमिला रानीनि बाथ्रा बुंदोंमोन दे 2019 मायथाइनि जा इलेक्सन प्रमिला रानीया गेलेदोंमोन लकसभानि जा इलेक्सन, बेयाव आं बुंदोंमोन जे BPFनो भट होनो नाङा। आं सासे एबसुनि बिबानगिरि हिसाबै, आं सासे UPPLनि सापर्टार हिसाबै आङो UPPLनि जानासो प्रसार खालामगोन, UPPLनो भट हो होननासो आं बुंगोन। बेखौ बुंनो गारनानै आं BPFनो भट हो होननानै बुंगोन नामा? आं BJPनो भट हो होननानै बुंगोन नामा? आं EJPनो भट हो होननानै बुंगोन नामा? रायजोफोर, BPFआ माबायदि मानसिखौ फासायनो नागिरो? आं सासे बर' मानसि, BPFआ जिहेतुके बड'लेण्ड बिया, बे बाथ्राखौ आं बुंदोंमोन। बड'लेण्ड बि मोनसे राजखान्थि हानजानो मानो जों भट होनो? जाय बड'लेण्ड बियो बेखौसो जों सापर्ट खालामगोन। मेगनजों नुनानै खोमाजों खोनानानै जों मानो BPFनो भट होनो खावलायनो? आं प्रसार खालामदोंमोन BPFनो भट होनाङा, UPPLनो भट होनांगौ। अब्ला साननानै नाय, बे समिन बर'आ गोबाङानो बुंदो बेलायनो बाक्सा डिस्ट्रिक्ट BPF ना इयुथनि प्रेसिडेन्ट ना सेक्रेटारिनो। आं खातिर खालामा। मा नोंहाल'सो केस होनो हानाय अबस्था दोङो नामा? नोंहाल'सो फैसा दोङो नामा? आंहा गैया नामा? नोंहाल'सो उकिल दोङो नामा? आंहा उकिल गैया नामा? नों बेसे फैसा बाहायनो? बे बुहुमाव फैसाया बयहाबो दङ, उकिला बयहाबो दङ, कर्टआ बयनिबो थाखाय, पुलिसा बयनिबो थाखाय। नोङो आंनि सायाव केस होनानै मा मोननो? आंथ' बुङाखैनो। पुलिसा आंखौ सोंदोंमोन, नोङो हाग्रामाखौ गाज्रि राव रायदोंमोन नामा? बे आं सोंबाय, आंथ' रायाखै बुंबाय। आसरित जाबाय। आं सोंबाय पुलिसखौ, माबायदि गाज्रि राव? अब्लानो आंनो दिन्थिबाय, ओरै लिरनानै होदों दे नों बुंदो नामा हाग्रामाखौ जे हाग्रामाया जांगिया गाननानै हिनजावफोरजों उन्दुयो होननानै। आरो बाखि जिखिनि लिरदो ओरैबायदि गाज्रि लिरनानै होदोना, जाय बाथ्राखौ आं बुङाखै, जाय बाथ्राखौ आं दा बुंनो हाया, बे भिडिअ बुंनो हानाय नङा। बिराद लाजिथावना बाथ्रा। बे समिन बर'आ लिरनानै जा केस होदों आंखौ, ओरैबायदि लाजिथावना सोदोब लिरनानै होदों, पुलिसा आसरित जादों। नोंथ' बिदि बुङाखैबा मानो होखो होननानै। आसरित बाथ्रा। आंबो सानबाय थादों बे बाथ्राखौ। आंनि जा उइटनेस बिथाङाबो आसरित, नोंथ' बिदि बुङाखै। 300तानि सायाव भिडिअ दङ आंनि इउटिउब चेनेलाव, चेक खालामनानै नाय बर'फ्रा। आं जुदि बेफोरबायदि हाग्रामाखौ गाज्रि राव बुंदोंब्ला आं इउटिउबाव जेब्लाबो भिडिअ होला। आरो समिन बर'खौ चेलेन्ज खालामो, बेयाव नों साक्सेस जानो हाया। बे केसाव आं साक्सेस जागोन। नों आंनि सायाव नंखाय भिडिअ पुलिसनो होदों, नंखाय भिडिअ पुलिसनो होदों। बियो मानसिया पुलिसा बुंनाय बायदि आं भिडिअखौ बिदोंमोन, नाथाय पुलिसा आंनो दा होनो हाथ'वा होननानै बुंदों। आं जिबनाव हाग्रामाखौ बेफोरबायदि रायाखै समिन भाई।
पुलिसा नोंनि थाखायल' नङा आंनि थाखायबो बयनिबो थाखायबो कर्टआ नोंनि थाखायल' नङा बयनिबो थाखायबो फैसाया नोंहाल' गैया बयहाबो दं बुहुमाव खरु जंगलथ' बाग थाके होननाय मोनसे बाथ्रा जोङो जे बेफोरबायदि सानदों नामा BPFनि नोङो प्रेसिडेन्ट ना सेक्रेटारिखा बाक्सा डिस्ट्रिक्टनि आंखौ जेन नों गोसो बायदि खालामनो हागोन आंबो इउटिउब चेनेल सालायग्रा सासे मानसिसो आंबो खम बुस्थु नङा इ दं बि दंखायसो इउटिउब चेनेल सालायनो हादों बि दंखायसो एबसुनि बिबानगिरि जानो हादों आंखौबो सिम्पल मानसि होननानै दा सानना ला भाई आंबो कम ब्रिलियेन्ट नङा आं कितियाव हाग्रामाखौ बेफोरबायदि रायाखै भट होनो नाङा होननासो आं बुंदों नोंथांमोना फिन चेक खालामनो गोसोब्ला चेक खालामनो हागोन रायजोफोर BPFनिफ्राय साबधान जानानै थानाया मोजां रायजोफोर BPFआ बेफोरबायदि नंखाय केस होनानै फासायनो नागिरदोंमोन आंखौ हायासै आं पाप खामानि मावाखै नंगौखौसो बुंदोंमोन आंथ' जेबो पाप खामानि मावाखै बेनिखायनो आंखौ पुलिसाबो हमनो हायासै आं न'आव गैयामोन जेब्ला पुलिस फैदोंमोन जोंहानियाव आंखौ लोगो लोगो फन खालामबाय आंबो उकिल हमबाय बेल लाबाय थांबाय मुसलपुर थानायाव मा जाखो जेबो जायासै मानसिखौ बेफोरबायदि फासायनाङा आं गुरैयै खावलायो BPFनि बिबानगिरिफोरखौ नोंथांमोना इलेक्सन गेलेदो इलेक्सन गेलेबाय था UPPला इलेक्सन गेलेयो UPPलाबो गेलेबाय थागोन नाथाय बर'जों बर' बेफोरबायदि नंखाय केस होनाय दम होनाय नंखाय केसावनो फासायनो नागिरनाय बेफोरखौ गारनो नांगो जोंनि लक्ष्यआ बर'नि लक्ष्यआ मोनसेल'सो जानांगौ जे आलादा बड'लेण्ड रायजो बिनाय हाग्रामा बाबुखौ आङो गुरैयै खावलायबोयो नोंथाङा नोंथांनि जा सेला बेला जा नेता पालि नेता दोङो मोजां गियान सोलोंहर BPFखौ बर'फोरा बेफोरबायदि जुदि अत्याचार खालामबाय थायोब्ला रावबो मोजां मोननाय नङा BPFखौ रावबो सापर्ट खालामनाय नङा नंगौ केसोब्ला जुदा बाथ्रामोन नोंथाङा समिनखौ सोंहर मानो बेफोरबायदि नंखाय केसखौ आंथ' नोंथांखौ रायाखै नोंथाङाबो नायनो हागोन आंनि भिडिअखौ आं रायदो नामा नोंखौ जांगिया गाननानै सिख्लाफोरजों उन्दै होननानै आं बुंदो नामा समिननो सोंहर प्लिज अन्नानै आंनि बड'लेण्ड टाइगार इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम कमेन्ट खालाम गावनि बर' फिसा होननानै आरो गोबाङानो हाग्रामानि एगेन्सै BPFनि एगेन्सै बाथ्रा बुंनायनि थाखाय आंखौ बिराद दम होगासिनो दोङो नोंहा बिपद जागोन उमुक जागोन सोरबा आंनि न' सोंहरदो नोंनि न'आ बबेयाव आङो आंनि न'आ बबेयाव आंनि फन नाम्बार बायदिखौ आङो साननैसो थानानै भिडिअ मोनसे होगासिनो दङ आंनि न'आ बबेयाव आं गथाय डिटेल्स होगोन आंखौ आंनि न' सोंहरदो आंलायनो बिपद जागोन आंलायनो दिगदार दोङो बिभिन्न धरनि बाथ्रा बुंदों आं गैयालै आं गैया बेफोरखौ दमखौ आं गैया आं अननायसो गियो सिगांनि भिडिअफ्रावबो आं बुंदों आं अननायसो गियो दम गैया जि खालामो खालाम